आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जोङो बे दिनैनि नैबे भिडिअ'आव बे आपडेटनि बागै सावरायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना थांनाय 2023 आव स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट एप्लाइ बानायदोंमोन। बेनि फार्स्ट इनस्टलमेन्ट रांखौ गभर्नमेन्टआ मियायै रिलिज खालामनानै होबाय। नैबेयाव लिरनानै होदों फार्स्ट इनस्टलमेन्ट। नोंथांमोना नैबेयाव मोननो हादों 1 लाख मानसिफोरनो बे फार्स्ट इनस्टलमेन्टखौ 9,000 रांखौ मियायै गभर्नमेन्टआ फार्स्ट इनस्टलमेन्ट रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना गासै 12,000 नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बेयाव गिबियाव नोंथांनो 9,000 रांखौ मियायै होग्रोबाय आरो नोंथाङा 3,000 रांखौ मोननो हाबावगोन। नोंथांमोना बे राङा गावबागावनि बेंक एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायगोन नैबे दिनैनि भिडिअ'आव आङो नोंथांमोननो A to Z देखायगोन। नोंथांनियाव DBT सिस्टेमनि जोहै राङा हाबदोंना हाबाखै नैबेयाव रोखायै लिरनानै होखादों। बे रांखौ गभर्नमेन्टआ DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै नोंथांमोननो गावबागावनि बेंक एकाउन्टआव बे रांखौ हरबाय। टयलेट बानायनो लुनो थाखाय बे 9,000 रांखौ नोंथांमोननो गिबियाव बे रांखौ रिलिज खालामना होबाय मियायै फार्स्ट इनस्टलमेन्ट। नोंथांमोननाव बे राङा हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दानिया नायदिनि जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ चेक बानायनो थाखाय आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन आरो नोंथाङा गुगोलाव PFMS बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बेखौ सार्च खालामबाय। नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे गिबिनि पेजावनो थुनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नैबे 3 डटआव थुनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों 3 डट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव 3 डटखौ थुबाय। 3 डटआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबेयाव पेमेन्ट स्टेटास नोंथाङा नैबे पेमेन्ट स्टेटासाव थुनानै होनांगोन। जों दानिया बे पेमेन्ट स्टेटासाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे DBT स्टेटास ट्रेकार नोंथाङा बेयाव DBT स्टेटास ट्रेकाराव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे DBT स्टेटास ट्रेकाराव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों गिबियावनो नोंथाङा नोंथांनि बेयाव केटेगरिखौ सिलेक्ट बानायनांगोन। केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्टेट स्किम DBT पर्टेल नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव DBT स्टेटासखौ नैबे पेमेन्टआवनो बेयाव क्लिक थानो होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव इन्टार एप्लिकेसन ID नोंथाङा टयलेट बानायनायाव एप्लिकेसन ID मोनदोंमोन जानो हागौ। नोंथाङा बे IDखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। नङाब्ला नोंथाङा नैबेयाव बेनिफिसारि क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोननियाव बे टयलेटनि आइडिया थागोन। नोंथांमोना बे आइडिखौ मोजाङै नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबेयाव सार्च खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि राङा हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा इजियावनो बेयाव नायनानै लानो हागोन। जाय बिथांमोना टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना बेबायदि बेयाव चेक बानायना नायजागोन। बेयाव अनलि टयलेटनि नङा नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिखिनि स्किम एप्लाइ बानाया मानो नोंथाङा बेयाव गोबां स्किमनि नाम दं। नोंथाङा बेयाव बे स्किमनि नोंथाङा डिटेल्सखौ फैसा हाबनायनि डिटेल्सखौ नोंथाङा नायजागोन बे PFMS नैबे पर्टेलाव। नोंथांमोना बेबायदि चेक खालामना नायबानो जाबाय। जुदि नोंथांनियाव बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि टयलेटनि राङा हाबदोंब्ला नोंथाङा टयलेटखौ लुनांगोन। नोंथाङा टयलेटखौ लुवाब्ला नोंथाङा प्रब्लेमाव गोलैनो हागौ। जाय बिथांमोना रां मोनबाय नोंथांमोना टयलेटखौ लुनानै देखायनांगोन। नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि